जोबोद मोजां सालबारियाव मैयाबो आङो बे सालबारि जिल्लानिनो मथांगुरि समस्थियाव हाबदों बेवहायबो ग्रोम ग्रोम गासैबो रायजोफ्रा जयैनो नांगोल सिनाव भट होनो थाखाय नेगासिनोसो दं दिनै नैबे बारा बरतारियाव फैदों गासैबो गामिनि आइजोफोर हौवाफोर गासैबो ओंखारजोबदों बयबो नांगोलाव भट होगोन नांगोलखौ बनसो जननाय जायो ना नांगोलखौ बन जननाय जायो ना ट्रेक्टरखौ बन रोगानायाव बाहायनाय जायो बे इलेक्शननि उनाव नुसिगोन ना बिबारखौ मायाव बाहायनाय जायो नायनोसै निश्चित 100% निश्चित जों देरहाखागोन गोबां मावनांगौ दं जोंहा जोंनि बीटीसीआव थानाय विभिन्न जाति गोष्ठीनि जातीय समस्या समाधाনৰ কথা আছে এইটো লৈ পেলাই আমি আগুৱাইছো কাম কৰিম আমাৰ অঞ্চলত শান্তি প্ৰতিষ্ঠাৰ কথা আছে এইটো আমি কৰিম আমি কৰি আছো আৰু প্ৰত্যেক জাতি গোষ্ঠী ধৰ্মাৱলম্বী ভাষা ভাষী আমি একত্ৰিত কৰিব বিচাৰিছো কাৰণ তেখেতসকলে বাহিৰৰ পৰা আহি পেলাই আমাৰ মাজত জাতিৰ মাজত বিভাজন কৰি দিছে ধৰ্ম লৈ পেলাই বিভাজন কৰি দিছে ভাষা লৈ পেলাই বিভাজন কৰি দিছে গতিকে সেইটো আমি একগোট কৰিব বিচাৰিছো বিপিএফ দলে আমি সবকে লৈ পেলাই কাম কৰিম উন্নতি কৰিম অঞ্চলটো बेखौ बुंबाय थायो दा नोंथांमोनाबो सोंनांगौ आंनावसो मानो सोंफिनगोन नोंथांमोना बिसोरनाव सोंनांगौ जुदि बिपिएफआ जेबो मावाखैबा ओइ बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सोर बानाया এই সিআইটিखौ सोर बानाया এই इन्जिनियारिं कलेजखौ सोर बानाया এই मेडिकल कलेजखौ सोर बानाया नार्सिं कलेजखौ सोर बानाया आइ दैनि दालांफोरखौ सोर बानाया बे मा होनना बुङो बेखौ ओरैहाय नोंथांमोननि खाथि खालायाव जेसेबां दैफोर दङ बे दालांखौ सोर बानाया बे हस्पिटालफोरखौ सोर बानाया बे हाथायफोरखौ सोर बानाया बे लामाफोरखौ सोर बानाया बे स्कुलफोरखौ सोर बानाया कलेजफोरखौ सोर बानाया बे खोथाखौ नोंथांमोना बिसोरनाव सोंनांगौ जेन्टेल मानसिया आं जुदि जेन्टेल मानसिया आं जुदि गोरों आरो आं मानो मावनो हाया जानांगौ जाखो आं डेफिनेटलि मावगोन आंनि केपासिटियाव जेसेबां हायो जोंनि रायजो राजाफोरनि दुख खस्थ'फोरखौ बे पार्लियामेन्टआव बुंजानाय इस्युफोरखौ आं पार्लियामेन्टआव बुंगोन जोंनि भारतनि दैदेनगिरिफोरजों प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार नेताफोरजों रायलायनानै समाधान खालामनायनि आं बेबस्था लागोन मावनो हायैनि खारना मा बिसोर बादा होनो हागोन नामा आं एमपि जाना थांनायाव आंहाथ' जेबो बादा थानाय नङा आं सिदा पार्लियामेन्टआव हाबगोन खोथाखौ बुंगोन बिनि सायाव आं जेबो बुङा बेयो बिनि भुल जे गावनि दोलोनि मानसिफ्रा जेरै रावबो थाङाखै ओंखाम मोनजायै बेमारि मानसिब्लाबो आगोलनिफ्रायनो बिपिएफ खालामनाया दासिमबो बेमाराव गोग्लैनानैब्लाबो बिपिएफ खालामगासिनो दङ गैजा रोङै मानसियाबो बिपिएफ खालामदों दासिमबो बिपिएफ खालामगासिनो दं रावबो नागाराखै